गोसोआव दंखायो आरोखि औ दा फोरमायनो हागोन ना हाया नोंथाङा फोरमायबाथ' माने बयनिबो सायाव माने एसे गाज्रि ना आं बुंनो रोङा ट्रेक्टरसो जोंना बिदिखौ जों बोरै बुंनो रोंबावनो হয় বাইদেউ এই মুহূৰ্তত আপোনাৰ 80 টাকা অসম বিধানসভাই কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব এইটোতো মই এতিয়া ভাবা নাই दा नांगोलालाय जेबो होनाय बायदि मोनाखै आरोना आं गोदोनिफ्रायनो बिपि मावखा सोलायनोबो हा एरायनोबो हा दा बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय आसाम बिधान सभाखौ नोजोर बोनानै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो बड'लेण्ड बुब्लिया ग्राउन्ड रिपर्ट लानानै पाब्लिक अपिनियन लागासिनो दं थिग बेबायदिनो दिनैबो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय क'क्राझार जिल्लानि नं 30 सानजा क'क्राझार समस्तिनि उल्टापानि दिनैनि रबिबार हाथायावहा जोङो रायजो राजानिसिम फैबाय थानाय बिसायख'थि एबा 6 एप्रिलाव जानो गोनां थामथि पेजनि बिसायख'थिखौ लानानै रायजो राजाफोरा माबायदि राजखान्थि हान्जाखौ बांसिन सापर्ट खालामो एबा हेफाजाब होयो जों नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बे समाव जों गिबियावनो जों मादैमोननिसिम मिथिनो नाजागोन फैबाय थानाय जोंहा बिसायख'थिया 6 तारिखआव जागोन माबायदि राजखान्थि हान्जाखौ नोंथाङा माने सापर्ट खालामो जोंहा बेयावहा बिपिएफ दङ इउपिपिएल दङ दाथ' नांगोलावसो होफंबाय नांगोलाव साबायखर थाबाय मादै नोंथाङा मा माबाखौ जोंबो माने नांगोलावनो जाहैबाय नांगोलखौ साबायखर थाबाय आदा जोंहा आसाम बिधान सभा बिसायख'थिया फैगोन 6 तारिखआव जागोन बे समावहा माबे पार्टिखौ नोंथाङा माने हेफाजाब होगोन जों मोजां मोननायनि गेजेरजों बेखौ होबाय जेरैखि आं दासिमबो डिसाइड जायाखै माने जायाखै माने गोसोआव दंखायो आरोखि औ दा फोरमायनो हागोन ना हाया नोंथाङा फोरमायबाथ' माने बयनिबो सायाव माने एसे गाज्रि ना ओंखायनो गोसो सिंजों माने सफैब्ला बे जिनिसखौ होगोन आरोखि बिथाङा फोरमायदों दायो बिथाङा थि खालामब्लाबाबो दा बिथाङा दा खोन्थाथ'नो हाया दा फैबाय थानाय समाव बिथाङा माबागोन दा बे समावहा नोंथाङा मा फोरमायनो सानो दा आंथ' बिदिसै माने दा पार्टि जोंहा इउपिपिएल दङ बिपिएफ दङ दा गोख्रों पार्टि होनना बुङो बेयाव माबे पार्टिखौ माने सापर्ट खालामो आं दा फंबाय गोदानसो माने आंना जेराव माबा गैथ'आ माने सानजाथिं बिबाराव होयो आरो मा फानदो मादै मैगं फानदो जोंहा बिसायख'थि एबा इलेक्सना फैबाय थानाय 6 तारिखआव जागोन समफोर जागोन दा बे समावहा इउपिपिएल आरो नांगोल एबा बिपिएफ बिसोर गोख्रों पार्टि मोननै दं माबे पार्टिखौ सापर्ट खालामो मादैया आं बुंनो रोङा बे समाव बिथाङा बुंनो रोङा होनना बुंदों दा आरोबाव बे समाव जों सोंनो হয় দাদা 80 টাকা আসাম বিধানসভা নির্বাচনটো 6 তাৰিখত হ'ব আপুনি কোনটো পাৰ্টি মানে সমৰ্থন কৰে আপুনি মই সমৰ্থনটো ট্ৰেক্টৰত কৰোঁ बियो बिथाङा बुंदों बिथाङा ट्रेक्टरावहा सापर्ट खालामो होननानै थिग बेबायदिनो आरोबाव जों सोंनो सानगोन आब' जोंहा आसाम बिधान सभाया फैबाय थानाय 6 तारिखआव जागोन समफोर जागोन दा माबे मोनसे पार्टिखौ हेफाजाब होयो बिथाङा हेफाजाब होनायाथ' दा बर्थमान ट्रेक्टरावनो होनो नागिरदों जों बिथां आब'आ दा माबानि नागालेण्डनिफ्राय फैनाय 2 बिगा उल्टापानियाव थायो जों नागालेण्डनिफ्राय फैनाय बिथाङा फोरमायदों फैबाय थानाय समावहा बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन थिग बेबायदिनो आरोबाव जों ग्राउन्ड रिपर्ट लानो सानदों बिथां आबैनियाव जों थांनो सानदों आबै मा फाननो सानदों मा फाननो एमाव फाननो नागिरदों जोंहा आसाम बिधान सभा एबा बिसायख'थिया 6 तारिखआव समफोर जागोन दा इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जा दं नोंथांमोननि बे समस्थियाव माबे पार्टिखौ नोंथाङा हेफाजाब होयो आबै जागोन मोनसे माबे पार्टिखौ इउपिपिएल दङ बिपिएफ दङ नांगोल दङ ट्रेक्टर दङ ट्रेक्टरसो जोंना बिथाङा आबैया बुंदों ट्रेक्टरखौ सापर्ट खालामगोन होननानै थिग बेबायदिनो आरोबाव जों गोबां बिथांमोननिसिम सोंनो नाजागोन बे समावहा आरोबाव सोंनो सानदों बे समाव मादै जोंहा आसाम बिधान सभाया दा नोंथांमोननि बेयावहा समस्थियावहा फैबाय थानाय बिसायख'थि 6 तारिखआव जागोन माबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन आं होननो रोङाहाय बिथाङा बुंनो रोङा मोनदों आरो थिग बेबायदिनो जों आरोबाव सोंनो नाजादों बे समावहा दा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै मा बुंनो सानो सारा 6 तारिखआव जागोन दा माबे पार्टिखौ सापर्ट खालामो दा सापर्टआ जाहैबाय जोंना इउपिपिएल बिथां आदाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामना बुंदों मानि थाखाय नोंथाङा सापर्ट खालामगोन जोंना दानि गोदान फैगोन सरकारा जाहैबाय मोजां हाबा मावलांगोन बेनि थाखाय जों सापर्ट होगोन आरो बिथाङा फैबाय थानाय समखौ लानानै इउपिपिएलआव सापर्ट होगोन होनना बुंदों थिग बेबायदिनो आरोबाव
जों आब'नियाव सोंनो सानदों आब' फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै नोंथाङा माबे मोनसे पार्टिखौ माने सापर्ट होगोन सार बिदिखौ जों बोरै बुंनो रोंबावनो माबेखौ सापर्ट खालामगोन ट्रेक्टर दङ नांगोल दङ बेयावहा माबेखौ पार्टिखौ सापर्ट खालामगोन ट्रेक्टरखौ खालामसै ट्रेक्टरखौ मा जाहोननि थाखाय खालामगोन जों जेबो बुजिया जेबो मिथिया बिथाङा फोरमायजों ट्रेक्टरखौ होगोन नाथाय मानो थाखाय होगोन बिथाङा जेबो माबायाखै दा आबौआ मा सानदों दा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय आङो दानि फैबाय थानाय बिसायख'आव ट्रेक्टरावनो सावगारियाव भटखौ मोजां मोनदों मानो थाखाय नोंथाङा माने ट्रेक्टरावहा सापर्ट खालामगोन मा जाहोनखौ लानानै फरायसा स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां हाबा मावनो थाखाय बिथाङा फोरमायदों फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेनि थाखायनो बिथाङा ट्रेक्टराव सापर्ट खालामगोन होनना बुंदों दा बे समाव जों आब'निसिम थांनो सानदों फैबाय थानाय बिसायख'थियावहा जोंहा 6 तारिखआव जागोन समफोरनो जागोन बे समावहा माबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल दङ बिपिएफ दङ एबा नांगोल एबा बिपिएफखौ मा जाहोननि थाखाय नोंथाङा जा आगोलनिफ्रायनो बेजों दंखायो बिथाङा सिगांनिफ्रायनो दंखायो आरो दासिमबो बिथाङा बिपिएफजों सापर्ट खालामनानै भट होगोन होनना बुंदों এই মুহূৰ্তত আপুনি মই দাদা সুধিবলৈ চাম আহি থকা বিধানসভাত আপুনি কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব আপুনি ইয়াত ইউপিপিএল আছে বিপিএফ আছে এতিয়া মই কি ক'ম এই ইউপিপিএল আহিব পাৰে আপুনি কিন্তু যদি জোটবন্ধন চায় তাহলে তো বিপিএফে কিজন আহিব আপুনি কোনটো সাপোর্ট কৰিব মানে কোনটো পাৰ্টি বিপিএফ হয় দাদাই বিপিএফক সাপোর্ট কৰিব বুলি সমৰ্থন কৰিছে এই মুহূৰ্তত आं बे समावहा आरोबाव आब'मोननियाव सोंनो नागिरदों आब' फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन आब'आ रायजो राजानि साननायफोरखौ फोरमायनो सानदों बे समाव जों सिस्टार बिनानावसिम सोंनो सानदों आब' फैबाय थानाय समावहा जोंहा बिसायख'थियाव माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन बिथाङा बुंनो हाया होनना बुंदों दा बे समाव आरोबाव सोंनो सानदों जों बे समावहा फैबाय थानाय बिसायख'थिया समफोर जागोन दा माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ नोंथाङा सापर्ट खालामो इउपिपिएल दङ बिपिएफ दङ दा बेयाव इउपिपिएलआवनो सापर्ट खालामगोन आरो मानि थाखाय सापर्ट खालामगोन माने सोलायनायनि थाखाय आरो जों बिथाङा दा बुंबाय सोलायनायनि थाखाय जोंहा बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव सापर्ट खालामगोन थिग बेबायदिनो आरोबाव जों बिथांनिसिम सोंनो सानदों হয় দাদা আহি থকা অসম বিধানসভাটো 6 তাৰিখত হৈ আছে আপুনি কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰে আমিতো যেতিয়া চলি আছে তাকে সহায় কৰিম চলি আছে মানে কোনটো ইউপিপিএল আছে বিপিএফ আছে ট্ৰেক্টৰ আছে নাঙল আছে কোনটো ইউপিপিএল बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरोबाव जों उदां सोंनाय हिसाबै जों रायजो राजा बिथांसिम फोरमायनो सानदों হয় বাইদেউ এই মুহূৰ্তত আপোনাৰ আহি থকা অসম বিধানসভাৰ কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব এইটোতো মই এতিয়া ভাবা নাই बिथाङा दासिमबो सानाखै होनना बुंदों दायो आरोबाव जों सोंनो सानदों बे समावहा হয় आदा फैबाय थानाय बिसायख'थियावहा नोंथांमोना माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल दङ बिपिएफ दङ इउपिपिएल मानि थाखाय सापर्ट खालामगोन सरकार मोजां मोनदों जोङो बिथाङा मोजां मोननाय एबा फैबाय थानाय समनि मोजांनि थाखाय इउपिपिएलनो सापर्ट खालामगोन होनना बुंदों बे समाव आरोबाव जों मादैनिसिम सोंनो सानदों मादै जोंहा आसाम बिधानसभा बिसायख'थिया फैबाय थानाय 6 तारिखआव जागोन समफोरनो जागोन माबे मोनसे राजखान्थिखौ सापर्ट खालामो इउपिपिएल दङ बिपिएफ दङ जोंथ' ट्रेक्टरसो ट्रेक्टरखौ मानि थाखाय खालामगोन मानि थाखाय माने आंबो बुंनो रोङा मोजां मथे बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट होगोन मानो थाखाय होगोन बिथाङा मोनथिया दा आरोबाव जों बे नोंथांमोननि गेजेराव आरोबाव जों सोंथि सोंनो सानदों समावहा जों आरोबाव आब'नि सोंनो सानदों फैबाय थानाय आसाम बिधानसभायावहा माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन ट्रेक्टर दङ नांगोल दङ बेयावहा राजखान्थि बे नोंथांमोननि पार्टि नं सानजा क'क्राझारावहा ट्रेक्टर आरो नांगोल दङ माबे मोनसेयाव भट होगोन नोंथाङा नांगोलाव मानो थाखाय ओके बिथाङा ट्रेक्टराव नांगोलाव भट होगोन होनना बुंदों बे समाव आरोबाव जों सिस्टारमोननिसो सोंगोन सिस्टार नोंथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे मोनसे राजखान्थिखौ हान्जाखौ सापर्ट होगोन जोंलाय ट्रेक्टरावनो होगोन ट्रेक्टराव मानो थाखाय होगोन दा नांगोलालाय जेबो होनाय बायदि मोनाखै आरोना बे गोदान सरकारजोंनो माबा मोनसे आरो बिथां बिनानावा फोरमायदों फैबाय थानाय मोजां खामानि मावनायनि थाखाय इउपिपिएलआव सापर्ट खालामगोन होननानै थिग आरो बेबायदिनो जों माखासे बिथांमोननिसिम सोंनो मिन्थिनो नाजागोन फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै मा साननानै दङ दा फैबाय थानाय जोंहा आसाम बिधानसभाया 6 तारिखआव जागोन समफोरनो जागोन माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामो इउपिपिएल दङ एबा नांगोल दङ आरो ट्रेक्टर दङ ट्रेक्टराव मानि थाखाय मानि थाखाय बा बिथाङा
ट्रेक्टराव भट होगोन होनना बुंदों थिग बेबायदिनो आरोबाव जों बे मादैमोननियाव आबै माबे मोनसेयाव सापर्ट होगोन नोंथाङा आं गोदोनिफ्रायनो बिपि मावखा सोलायनोबो हा एरायनोबो हा दा नोंथाङा बिपिएफआवनो होगोन बिपि मावो होगोन आं बिथाङा गोदोनिफ्रायनो बिपिएफआव होनना बुंदों आरो दासिमबो सोलाया होनना बुंदों बिपिएफआवनो भट होगोन होनना बुंदों नोंथांनिसिम साबायखर थाबाय बे समाव आरो आब'आ मा बुंनो सानो माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामो जोंलाय मा बुंनो ट्रेक्टरावनो होगोन आरो जों बिथाङा फोरमायबाय ट्रेक्टराव होगोन होननानै थिग आरोबाव बेबायदिनो जों नोंथांमोननि गेजेराव जों सोंथि सोंनाय लाना আহি থাকা অসম বিধানসভাটো 6 তাৰিখত হৈ আছে আপোনালোকে কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব আমি নাজানো बिथाङा रोङा होनना बुंदों फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल बिपिएफ बेनो आरो माबे ट्रेक्टर आरो नांगोल माबे मोनसेखौ ट्रेक्टरखौ मानो थाखाय सापर्ट खालामगोन एसे बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट होगोन होनना बुंदों एसेबां बुंबाय थानाय बे समाव जों ग्राउन्ड रिपर्ट दिन्थिगासिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आरो थिग बेबायदिनो आरोबाव जों বাইদ' আপুনি আহি থকা নিৰ্বাচনৰ কাৰণে কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব কি জানে আমি তো নাজানো बिथाङा मोनथिया होनना बुंदों दा आरोबाव जों सोंनो सानगोन ग्राउन्ड रिपर्टनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लि ग्राउन्ड रिपर्टनि गेजेरजों जों मिथिहोनो सानगोन जे फैबाय थानाय समाव माबे राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होगोन आब' फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल दङ बिपिएफ दङ नांगोल आरो ट्रेक्टर माबे मोनसेखौ बेखौथ' आङो दायो जेबो बुंनो रोंथ'वा बिथाङा दासिमबो जेबो बुंनो रोंथ'वा होनना बुंदों নির্বাচনত কোনটো পার্টি সমর্থন কৰিব আপোনালোকে আমি ওই ট্রেক্টর বিথঙা ট্রেক্টরকে সাপোর্ট খালামগोন আপনারা কিহৰ কাৰণে আপোনালোকে সাপোর্ট কৰিব কিহৰ কাৰণে ভালো হবো বলে কিহৰ কাৰণে ভালো হবো বলে সংসার দেশ তো ভালো হবো বলে ধন্যবাद थागोन बिथाङा मोजां जागोन होननानै फैबाय थानाय समावहा ट्रेक्टराव होगोन होनना बुंदों समाव जों आरोबाव बड'लेण्ड बुब्लि ग्राउन्ड रिपर्टनि गेजेरजों जों फोरमायनो सानगोन फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै माबे मोनसे राजखान्थि हान्जायावहा सापर्ट खालामगोन जों हटेलावहा हाबदों जों बेयावहा दा হয় দাদা আহি থাকা অসম বিধানসভাটো 6 তাৰিখত হৈ আছে কোনটো পাৰ্টিক আপুনি সমৰ্থন কৰে রানিং সরকারটোৱে ঠিক ৰানিং ইউপিপিএল বিপিএফ না এইটো তাৰ কেনেকৈ কম बिथाङा रानिं सोरखार सोलिबाय थानाय सोरखारखौ होनना बुंदों दा बे समाव आरोबाव जों मादै दखानि मुंनि मादै लाहानाव सोंनो सानदों मादै फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे मोनसे पार्टिखौ हेफाजाब होगोन इउपिपिएल बिपिएफ जेराव रायजो राजाफोर मोजां मोनो बेखौनो मोजां मोनो जोंबो ना रायजो राजा जेराव थाङो बावनो थांगोन बिथाङा रायजो राजाफ्रा जेराव थांगोन बेयावनो थांगोन सानदों बिसायख'थियावहा सापर्ट होगोन होनना बुंदों थिग बेबायदिनो आरोबाव जों आदानिसिम सोंनो सानगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव माबे मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामो बेथ' बोरै बुंबावनो गोसोआव दं गाव जिखुनु जा भट सफैग्रोथोंसै दासिमबो थिरां जायाखै माने थिराङाथ' गोसोआवसो दंसै बुंनानै माला बिथाङा गोसो सिङावहा दङ होनना बुंदों बिथाङा फैबाय थानाय समाव सापर्ट होगोन होनना बुंदों बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय बड'लेण्ड बुब्लि ग्राउन्ड रिपर्टनि गेजेरजों फैबाय थानाय आसाम बिधानसभा एबा जोबथा पेजनि आसाम बिधानसभाया फैबाय थानाय 6 तारिखआव जागोन बेनि गेजेराव बे फैबाय थानाय आसाम बिधानसभायावहा रायजो राजाफोरा माबायदिखौ राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन एबा हेफाजाब होगोन नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि ग्राउन्ड रिपर्टनि गेजेरजों नुना मोनबाय गोजोन्थों गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझार नोगोरखौ गोजोन नोगोर सिटि अफिस महरै फोसावनाय जाबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय इउपिपिएलनि थामथि बान्था बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदियै खामानि बर' रावखौ आसामाव लोगोआरि सरकारि राव हिसाबै जायगा होबाय खोमसि सायख्लंखौ बोखारना दा बिटिआरआ सोरांनि जायगायाव सोलायनाया जौगानायनि इउपिपिएल नखर नखर फैगौ बिधानसभानि बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम